नाय लोगोफोर आङो एसे नायना फैनोसै माबोरै दैबाना जाना दङ जोंनाव बेनो लोगोसे आङो हेलमेटखौबो गानना लानोसै नङाबा दै सियो मोखाङा गानना लाबाय मारिबाय आरोना दायो कारेन्टबो गैया माबो गैया दिनथु मैया हरनिफ्रायनो ओमफ्राय स्कुटिफोराबो दङ बेखौबो बरननो हाला गारिखौथ' बरननो हालाना आं देखायनोसै नोंथांमोनखौ दिनै जोंनि हाल साला मा अबस्था जाना दङ जानाय उन्दुनायल' जानानै दङ दायो मबाइलाबो चार्ज गैया 10% दङ बेबो आरो बे मोनसेया एसे दङ फार्स्ट अफ अल जोंनि बेखिनियानो जाबाय नैफोराव दैबाना गारिखौथ' जिन्दगि बरननो हाखाया दा बरनलांनो हागोन सोनायाव खस्थ' दायो आङो दामखौ आङो देखायनोसै आरोना थ' बारा जायाखै ओइ नैफोर एसे गुफुर जालांबाय ना हमनो हामसिगोन खिन्थु जोंहा जि खस्थ' ओंखारनो बे अन्थाइया बेयाव जुदि अन्थाइ होनाय मोनबा ओंखारलांनो हागौमोन आरो ना बे लामायाव अन्थाइ होनाय मोनबा दालागै लामाया थेर बेथेर जालांबायनिया इथिंनो दै फैनाय जाबायनिया बिथिंबो दै फैनाय जाबाय नैयाव आङो मैया बल्डार होदोंमोन नैयावथ' आरामसे ओंखारलांनो हागोन खिन्थु नैखिनाव साखायानो हाबलांगोन नैफोराव हाबगोन साखा बेनो साखा हाबगोन नाय खौरालाय बहा जानो ओमफ्राय नैयाव लेगि दैया फैबायनो थारमाने ड्रेन गैला थारमाने बेफोर फबनाय जाबाय नालाय बेखायनो दै फैनाया बारा जागोन बैथिं देखायनोसै बेसेबां जाना दङ दायो नाय बेफोरल' लेथो लेथो जाबायनो बेयाव आरो गारि ओंखारबा गथाय फासिलांगोन नैया नैखिना जाहांबायनो लोमहांबायनो नैया लोमसिगोन दिनै हरसे हाबा गथाय लोमलांसिगोन नैया बैथिंनिफ्राय बैथिं दै आप डाउन खालामनाय जाबाय बेनिफ्राय बेखिना जावना होनाय जाबाय दै आप डाउन बैनो ना फिसा ना मासेमोन खारबाय ना फैदोंमोनब्रा थिं ना फैदो फिसा फिसा ना फैदो इथिं दा हमनांगोन आं बरियानो नै बेबो लामाया लोमसिगोन नैथिं गारि दिहुनबाथ' गथाय हाबलांजोबगोन नैया नै मोनसेया बायलांजोब्बाय आरो बायबाय इयो बेनिफ्राय बेफोरावथ' लांनो हागोन बेखिनाव सिन्था गैया ना गोरायानो दङ प्लास आरो देखायनोसै आं नै आथिंबो फैलायबाय दैया मैयानो मैया बेखौ फबना दोनबाय नालाय बेखायनो जासिगोन दा बिदिया बिथिं थांलाय फैलाय खालामनो हानांगौमोन गैया होमबानिया दैबाना जानायाव नोंसिना रानगौमोन आरो बेयाव लोगो फैबाय फैना लोमजाजोबगोन गथाय मैयानो नाय लोंबाय खोना गथाय दै बेबो लोमबायनिया बेयावलागै लोमबायनो नाय दा लोमलांजोब्बाय खिनावबो गारि थांनो हागोन आरामसे गोरायानो दङ नालाय खिनावबो लोमजोब्बाय फ्राय मिथिंखौ जावना होनांगौमोन जावै बेखिना जावना दोनखायोमोन ड्रेन नैया नैखिना ब्लक जाना थाबाय नालाय नैखिना ब्लक खुलिना होबासो बिथिं हाना हरनो हागौमोन दैखौ बेखायनो रानाखै बेखिना थाबनो राननाय नङा बेयावलासो सफैबाय दैया बिथिंनियाबो ब्लक जाना दङ बिथिंनियाबो बेनो बरिया दानना होनांगोन थांगोन आरो दानना होबाय बिथिं
दायो नुबाय जोंनि लामानि हाल साल ओरैबायदि खस्थ' दाबा खैदिनाव लासै गाबोनबो अखा दङ दिनै हरसे होबाथ' गैला आरो दै हाबनो थाखाय ज' दै फैदों पानि बेखिनाबो फैसिगोन आरो बेबो बायलांसिगोन निया बरियानो दालागै जुदि बेयाव अन्थाइ गारनाय मोनबा आरामसे गारि दिहुनना लांनो हागौमोन आं थरायनानै बेखिनाबो बरिया दानना होफैनो र' आं खदाल लाना फैनानै इथिं दानना होबा इथिं जागोन इथिं दानना होबा इथिं जागोन इथिङाव दानना होनांगोन बिराद इथिंबो लोमसिगोन निया बाराबा खत्म हो जाएगा बारिश के मौसम में खदाल लाबाय जोंनाव दाननांगोन नङाबा गथाय लोमजोबगोन हरसे हाबा थांनो लामा मोनाबा इसोरो जाबाय दायो बेखिनियावबो थांबाय आरामसे माबाबाय दायो एसे आं ब्लक जानायफोरखौ खुलिनो हाबाय दैया मोजां थांबाय आरो ना दैया थाङाबाथ' गथाय गेदेर मोजां थागोन बेखायनो ब्लकफोरखौ खुलिनो हाबाय आरो थांनानै बिदि अखा हाबाय थाबा बिराद असान्थि मोनो बेसेबां सानदुं ओंखारलांनोबो हाला अब्लाबो टाउनाव ओंखारनो मानसिफ्रा बिदिनो खनसे नायना फैनोसै टाउननि हालादखौ मादि जानानै दं दायो दायो आं नायना फैनोसै बे साइडथिंथ' हाखायानो बे साइडथिं स्कुटि लांनो हायो ना हाया बेखिनियाथ' थिगानो दङ बै जरावसो हागोन ना हाया नायनोसै आं बेखिनियाव गैला लोमबायनो जय बिश्वकर्मा बाबा दायो जात्रा आरम्भ खालामनोसै खैराबारिसिम लामायाथ' एकदम पिस्लाथार हागोन ना हाया नायनोसै गोलैबाबो थांगोन दिनै मबाइल चार्जबो गैला माबो गैला बेथिं थांजाया बेथिं थांसै जय सफैनायाथ' सफैबाय बेथिंनाया बे मेन जागा आरोना ओरैबायदि हामाखानिया स्कुटिया थांगोन थाङा गेरान्टि गैया नै नायलाय जात्रा आरम्भ खालामनोसै लोगोफोर दायो लोगोफोर सफैबाय मेन रड बारग'बोबाय आरो लोगोफोर आं ओरैबायदि ओमफ्राय गारियाबो बिराद जुरि नालाय बियो एन्ट्रक ना एन्ट्रक नाया जोंना दै बानाया नाय ओरैबायदि दै बानाय नैबे लामाजोंनो हाला फारनोसै आं साननो लुबैथारबाय दै गबाय थानो हाया न' सिङाव दासो सफैबाय लोगोफोर मबाइल चार्ज होनो लांदोंमोन आं टाउनाव खैराबारियाव मबाइला 50% चार्ज होना लाबोबाय आरोना बिसिनाबो इनभार्टारा जोबलायलायबाय मैया हरनिफ्रायनो लाइन गैयानोमोन नालाय ओमफ्राय जोङो दिनै स्टर खुलियाखै नालाय नङाबा स्टरावबो होनो हागौमोन बेयावबो इनभार्टार दङमोन जोंना न'आवसो गैया दा इनभार्टारा न'आव लानांसिगोन
गंसे